माला दोगी खाइसे दोगी बादी बादी मा बाख्लाय मिनि दं सिंसिंले जायफ्रा मालाय जोंफ्रा मालाय फिसाला नायखौसो मिनदोलां नै लोगोफोर फारेव आरोना ओमफ्राय दिनै फारेवखौहाय मा होनो जलाना झाला लोंनो नागिरदो दिनै झाला लोंगोन आरोना दिनै फारेवदो आंबो गोजोनबाय नि मिथिया माने दिनै गगा मोननाय लोमजानाय गोसो गोसो जानायफोरा होस्रांनायनि हा लोंनो एयो लोंथां फुदुंखानाय अबे आलु फिसा होनानै बायदिसिना बिलाइ होनानै ज्रो ज्रो गुंग्राय गोरलै गनाय बायदि आरो खोमाथिं थुङा खुनाय आरो खिथुथिं प्रेट प्रेट गनाय जागोन रोसि गलायनाय जागोन दिनै पुरा बेमारफोरा जों दं आरो gimana ngomong Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर आं दिनैबो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैगोन दिनै माने जोंहा फारेव बेदरजों झाला लोंनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो माजों लोङो ओमफ्राय माबायदि लोङो माबायदि फुदुङो माबायदि बानायगोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासे नायलांदो आरो मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर अब्ला आं दिनै माने फारेव बेदरखौ झाला लोंनो नागिरदों झालाना जलाना बेखौनो आरोना ओमफ्राय मैगं बुथुमनो नागिरदों आरोना आं दायो ओमफ्राय दुगैखांखाबाय दानि नोंथांमोनथ' दिन्थिखाबाय नालाय फारेव बेदरखौहाय ओमफ्राय दायो आङो मैगं हरि थुब्रायनोसै आरोना बायदिसिना मैगं गोनांथि जायो नालाय बेखौहाय फुदुंनो ओमफ्राय नागिरनोसै बारिफोराव मा मोनो मोना नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नै लोगोफोर दालि जानदो आरोना आङो दालि केसारि दालि खारै रुइहांबाय बेदरा फारेव मासेनि बेदरानो बेसेबां गोबां आदा पुवा बेखौनो झाला लोंनो नागिरदों आरोना लोगोफोर झालायावथ' गोबां नांलाया नालाय ओरैनो रोसिखौ मोनलोंबानो जाबाय ओमफ्राय आं दायो मैगं हरि बुथुमनोसै आरोना नागिरनोसै दालिया मोनबाय थाथोंसै Này plastic là ba miếng này cứ được. Chị không lại. Chị không mà không sao được sao. Bà ba khâu nó phải được rồi mà bị má mình nữa. Bà điêu má mình nữa khâu nó phải được rồi. Đi xe. Đâu bagi ya? Ini lagi apa nu kacauan na? Mama mana memang ni yang tu dia sat. Kan lu saya jauh. Nih, mana kau mana muni kansial na? Mama megong. Này lòng bài thật đây nó cứ đang má mình cũng khá gần đây chỉ mình bấm ra con ra hạt siêu vang đúng á ये क्या है माये मानी हाँ मानी sini ini coba kan nang search nanya nama mana tema
मा होनो थेमा बेखौ बोगोन आरोना मोनसे ओमफ्राय नै इया नायल' जाल' बरिया जारि बिलाइ जारि जा मोजां जाखाना दं जारिया नाङा इखौ खाया मोजां जाना दं नै लोगोफोर जारि बिलाइया गावदांनो जा समायना जाखाना दं नुबाथाय मोजां नुबाथाय खाबाय थानो लुगैयो आरोना जाबाबो थोबाबो खानो लुगैयो जाबाय जारिया जाबाय ओमफ्राय नै मानामुनिया गेदेर मोजां जाना दं गेवलां खानोसै आं माबा नागिरदों आरोना मा होनो सनाफुलि रुफाफुलि बेखौबो मोजाङै सिनाया थेवबो नुबाथाय सिनायनो खोमा मोनाखै आरोना आङो नागिरबायदो गोदोसो सनाफुलि रुफाफुलि हासिउफां दाउस्रि आइथें बायदिसिना होयोमोन आरोना मैगंफोर दानिया आरो बेफोरखौ नागिरनानै मोनला बेफोरो गासै मुलियानो आरोना मुलि बायदियानो जायोना लोमजा साजाबाबो एसे होस्राङोना गगा मोननाय गोसो जानायफोरखौ होस्राङो आरोना बेफोरखौ गासै बुथुमजोबनानै जुदि जाला फुदुंनानै लोङोब्लाथाय गोदो गोदायनिफ्रायनो माने सोलिबोखानाय नालाय गोदो गोदाय आइ दावराव खामो गोदो गोदाय आबै आबौमोना जोंनो जेनेबा लोमजाबा साजाबा जाला फुदुंनानै लोंहोयोमोन आरोना दाउ जाला बायदिसिना आरो दाउ मोनाबाबो ना गोरानफोरदोबाबो बेफोरबायदि मैगं होरि बुथुमनानै आलौ ज्रो आलौ फिसा होनानै जाला लोंहोयोमोन आरोना लोमजा साजानाय आरो गगा मोननायफोरा खारथो होननानै ओमफ्राय मोजांबो मोनोमोन आरोना एसे गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोखाबाय नालाय ओमफ्राय दाबो लोमजानाय साजाबा जाला लोंनो लुगैयो आरोना ओमफ्राय एसे देहाफोरखौ स्ट्रं मोनो एसे बेखायनो दिनै आंबो माने बुथुमदो आरोना फारौखौहाय जाला लोंनो ना बहुद गोबावबो जाबाय नालाय ओमफ्राय एसे गुजुनाय माबानायफोराबो खारथो होननानै ओमफ्राय दा मैगंखौसो नागिरजोबना मोनाखै आरोना नागिरबाय दंनो आङो अबेथिं मा नागिरबावगोन आं माथो फुल बिलाइ रखमसो नुवा खोमा इयो कि कय नै इखौ खाबावनोसै ओमफ्राय नै माइसुन्द्रि होनोना बेखौ खालायनोसै आरोना आङो खालाय माने रोदाखौनो फुगोन आङो बे रोदाखौनो होगोन आरोना रोदाया मोजां जायो जा मोजां जाखाना दं लोगोफोर आंना मैगङा जाबाय आरोना माने मैगंखौ मोनजोबासै आङो थेवबो नागिरबाय थाला नै बेनो जाबाय मा होनो बेखौ गांजेमा थास' मोदोमो आरोना बेयो
गोबां मैगं बुथुमोमोन आरोना ओमफ्राय दानिया आरो मोनलाबो नालाय गोदो न'आवनो उसुं उदा थायोमोन दानियाथ' लोगोफोर मैगंखौ सुखांना लाखाबाय आङो बेनिफ्राय हाबायबो आरोना इखो ओमफ्राय देगोन आं माने इखो देबाथाय मोजांसिन जायो आरोना इनि रसा ओंखारजोबो माने ओंख्रियाव इनि रसा ओंखारजोबो माने मोजांसिन जायो रसा ओंखारबा इनि रसासो भिटामिन नालाय ओमफ्राय नै सामब्रामखौबो हाबाय आं सामब्राम माने पियासखौ हाबाय ओमफ्राय नै सामब्राम गुफुरखौ लेमनोसै ओमफ्राय देनोसै आरो फिसाखौलाय बानलुआ लोगोफोर बेखिनि बानलुखौ होगोन आरोना आङो ओमफ्राय होजोबा इखौ होजोबबाथाय खिथु दिथुङा गुजोबगोन नालाय बानलुआ फिसाबाबो मार गोसा आरोना बिनि पावारा बयबोथ' मिथिखागौ ओमफ्राय आङो देनोसै बेफोरखौहाय लोगोफोर थबसिया जोंहाना गिलाससो आरोना माने आं देबाय थाग्रा थबसिया गब्लंबाय आरोना खिथुआ गब्लंबाय देनायावनो माने गब्लंलांबाय मैयासो गब्लंदो माने बिराद गोजाम जाबायमोन आरोना जामजोबना गोथौ जालांनानै देनानै ओमफ्राय गब्लंस्राबाय आरोना मैया माने जोंहा मिस्ट्रिबो दंमोन नालाय न'आव ओमफ्राय बिसोरना ओंखाम संदों ओमफ्राय बाथोन देनायावनो माने देनायावनो थबसियानो गब्लंना होदों ओमफ्राय बाथोनखौनो मोनजास्रायासो गलांजोब्बाय आरोना सिङाव जा मिन्थावना जाखादो आरोना थबसिया गैला ओमफ्राय नैयावसो देनांसिगोन आं दिनै ओमफ्राय जा आंनि भिडिअखौ नायो मोनथिगोन आं माबायदि थबसियाव देयोमोन थबसिया आरो बेसेबा गोबावनि आरोना बेसेबा बोसोरनि बिराद गोजाम जाबायमोन माने ओरैबायदि गोथौ जाबायमोन इखौ ससे हास'बावनानैसो देबाय दंमोन आरोना ओमफ्राय बेबो गोथौ जालांबाय नालाय थबसिया गब्लंस्राबाय आरोना ओमफ्राय दायो थबसि गोदान बायनांसिगोन अबाव मोनो दानियाथ' आरो बांसिन लहानिसो बाहायो नालाय दंफांनिखौ बाहायनाय नुला बारा ओमफ्राय नायनोसै मा लाबोयो ओमफ्राय दिनै बेयाव देनांसिगोन आरोना खस्थ' जासिगोन एसे माने आं मैगंफोरखौबो देगोन नालाय एसे खस्थ' जागोन आरोना उपाय गैया देनांसिगोन आरोना बेनो सामब्राम जिरना लानोसै आं ओमफ्राय देनोसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रिया मोनखाजोब्बाय आरोना ओमफ्राय माथ्र' आं बे जालाखौल' फुदुंसिगोन लोगोफोर देखांबाय मैगं ओमफ्राय बानलु सामब्राम पियास बेदरखौ एवफ्रामना लानोसै थाव होगोन आरोना एसेल' होगोन आं जाबाय नै बेखिनियानो सारायबा उस्ताबिनि आन्था मानोना
आदार होनोसै लोगोफोर अमाया गाबख्र'गासिनो इस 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 आंना अमाया दाबो देरला माला देरगोन ओइ माला देरगोन मालाबा दिन्थिगोन र' थास' बिबार रेसिपि लाबोगोन आङो थास' बिबार लाबोब्लाथाय न'आव संब्लाथाय भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना थास' बिबारनि रेसिपि लाबोगोन थास' बिबारजों बेदरजों संनाय बेयो मोनजाथ'वाखै जेब्ला लाबोगोन अब्लाथाय दिन्थिगोन आरोना नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो थास' बिबार दाउजों संनानै दायो आरो बारा बारथ'खायाखै नालाय दासो ओंखारहांदो न'आव गायनाय थास'आ बारबाय आरोना मोनजाबाय बेखौ ओमफ्राय हाग्रानिफोरा बारथ'वाखै हाग्रानि बारब्लाथाय एवनाय जागासिनो जब्बाय आरोना लोगोफोर रानबाय दैया नै लोगोफोर मोनबाय आरोना मोनबाय लोगोफोर मोनबाय आरोना आंनि साला फुदुंनाया मोनबाय ओमफ्राय आं दायो लोंनानै देखायनोसै एसे आलुजों आलुआखै एसे लोंना नायनोसै आरोना आलुजोंथ' आलु खागोन मार गरम आलुनिया गुंग्राय गोरलै ओंखारलायबाय लोगोफोर आंनि भिडिअआ दिनैनिया बेखिनियानो आरोना ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होदो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय